खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो एयारफोर्सनि गेदेर श' नायनो थांनानै साबा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 100नि गोबाङानो देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों। नांनायनि बांसिन सुबुंफोर होंगो दोंगो आरो गोबां दुंखावनायमोन। बेनि अनगायैबो एडमिनिस्ट्रेशननि गाज्रि सामलायनाय, लोंनाय दैनि जेबो राहा गैया आरो ट्राफिक सामलायनायावबो लोरबां। बेनिखायनो होंगो दोंगो जानायजों आरो जेबो राहा गैयिनि थाखाय साबा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 100नि गोबाङानो देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों। चेन्नाइनि मेरिना बीचआव 92थि इन्डियान एयारफोर्स डे फालिनाय जादोंमोन, जेराव गं 72 एयारक्राफ्टखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन, जेराव राफेल, SU-30, MIGS, जागुआर्स आरो तेजास बायदि बायदि गोख्रों एयारक्राफ्टखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन। लाख लाख सुबुंफोरा एयारफोर्सनि बे गेदेर श'खौ बीचआव नायनो फैनानै सुबुंनि बाना खालामदोंमोन, जेराव लाख लाख सुबुंफोरनि अनगायैबो चीफ अफ एयार स्टाफ, एयार चीफ मार्शेल अमरप्रीत सिंह, तामिलनाडुनि डिप्युटी CM, गुबुन गुबुन स्टेटनि मन्थ्रि आरो बिबानगिरिफ्राबो बेयाव बाहागो लादोंमोन। फ्राय 15 लाखनि गोबां सुबुंफोर थुबुर जादों होननानै रिपर्टआव मोननो हानाय जादों, नाथाय एडमिनिस्ट्रेशननि फारसेनिफ्राय लोरबांमोन। बेयाव लोंनाय दैनि जेबो राहा गैयामोन। बेनि अनगायैबो ट्राफिक मेनेजमेन्टनिबो जेबो राहा गैयामोन, जायनि जाहोनाव गिबियाव नायनाया मोजाङै जादोंमोनब्लाबो फैफिननाय समाव अदेबानि ओंखारबोनाय समाव गोबां होंगो दोंगो नारा-नाथा जादों आरो बेयाव ट्राफिक सामलायनाय गैयैनि थाखाय लामायाव 2 निफ्राय 3 घन्टासिमहालागै गसंनानै थानो गोनां जादों, सोरबा गारियावनो थानो गोनां जादों, जायनि जाहोनाव दुंखावनायजों गोबां सुबुङानो लोरबां थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। फारसेथिं गोबां सुबुं थुबुर जानायनि थाखाय एम्बुलेन्सआबो बेसिम फैनो हायाखै, जाहोनाव साबा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 100नि गोबाङा देहा फाहामसालियाव थिसनजानो गोनां जादों। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BTC सोरखारा राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लादों। भारतनि गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव PhD खालामबाय थानाय फरायसाफोरनो BTC सोरखारा 1 बोसोराव 1,80,000 रां होनो थाखाय थांखि लादों। डक्टर बासिराम बड' डक्टरेल फेल'शिपनि गेजेरजों PhD खालामबाय थानाय फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांखि फोसावदों। जेरै डक्टर बासिराम बर' डक्टरेल फेल'शिपनि गेजेरजों रां होनो थाखाय रांखान्थि बोसोर 2024-25 आव 50 फरायसाफोरखौ सायख'नाय जागोन। फरायसाफोरनो 6 दानाव खेबसे 90,000 रां होनाय जागोन, जेराव बोसोरसेयाव 1,80,000 रां मोननो हागोन आरो 2 बोसोरनि थाखाय बेखौ होनाय जागोन आरो बेखौ फोलावबावनोबो हागौ होननानै फोसावदों। बे खाबुखौ मोननो थाखाय 15 निफ्राय 31 अक्ट'बरनि गेजेराव एप्लाइ खालामनो नांगोन। जुदि गोनां जायोब्ला एप्लाइ खालामनायनि अक्ट'खौबो बांहोबावनो हागौ। इन्टारभिउआ 8 निफ्राय 15 नभेम्बरनि गेजेराव जागोन आरो फाइनाल सेलेक्शन लिस्टखौ 20 नभेम्बर 2024 आव फोसावगोन। एप्लाइ खालामनो थाखाय वेबसाइटआ education.bodoland.gov.in नङाब्ला 9769527622 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनानै खौरां लानो हागोन। फुजा बोथोरनि रंजाफुबाय थानायनि गेजेरावनो सासे बर' लाइमोननि जिउ खहा। बर' सावथुन नायनानै न'फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जादों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सासे लाइमोना। चिरां जिल्लानि खुंग्रिं लाइब्रेरियाव दिन्थिफुंनाय सावथुनखौ नायनानै गावनि न'फारसे गिदिंबोफिनबाय थानाय समावनो जोबोद गोख्रैथिजों खारबोनाय मटर साइकेला फांसे दंफाङाव सौख्रांफैदों, जायजों सासे लाइमोना जिउ खोमानो गोनां जादों आरो मटर साइकेलावनो थानाय गुबुन सासे लाइमोनाबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जोबोद गोख्रैथिजों फैनानै सौख्रांफैनाय बे जाथायाव मटर साइकेलाबो गासैबो थेर बेथेर जाजोबदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थानाय नन ट्राइबेलफोरखौ होखारनो नागारै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय ट्राइबेलफोरखौसो होखारनो आसाम सोरखारनि थांखि। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 9,000 बिघा हायाव थानाय जौ नखरखौ इभिक्सन खालामनो थांखि आसाम सोरखारनि। आसाम सोरखारनि बे थांखिखौ लानानै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनआ आसाम सोरखारखौ सोंखारिदों आरो मोनसे प्रेस रिलिज फोसावदों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 9,000 बिघा हाखौ सिमेन्ट फेक्टरि बानायनो थाखाय आसाम सोरखारा आदानिनो होनो थांखि लादों। बेनिखायनो दिमा हासावआव थानाय 9 ट्राइबेल गामिफोराव इभिक्सन खालामनो नागिरदों होननानै फोरमायथिदों आतसुनिफ्राय। लोगोसे फोरमायथिबावदों दि उमरांसु ओनसोलाव थानाय दिमासा, कार्बि, कुकी आरो गुबुन गुबुन थागिबिफोरखौ होखारनानै धोनि सुबुंफोरनि लुबैनाय बायदि हा एंगारनानै होनो नागिरदों आरो बेबायदिनो आसाम सोरखार आरो दिमा हासाव काउन्सिलआ गावसोरजों खाथि सोमोन्दो थानाय गुजरातनि फालांगिरिफोरनोसो हाखौ एंगारदों। बेबायदि खालामनानै गुबै थागिबिफोरनि
ट्राइबेलफोरनि हा आरो हादोरखौ फाननो नागिरदों जेरावनाखि आसामनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि 5 लाख बिघा हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय बिजिरसालिनिफ्राय बिथोन होखानाय दं नाथाय बेखौ मावालासे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय ट्राइबेलफोरखौसो होखारनो आसाम सरकारा थांखि लादों जाय सोंखारि जाथाव होननानै बुंथियो आरो दिमा हासावआ 6 शिड्युल ओनसोलखा जेराव गावनि हारिमु हा आरो ट्राइबेलनि मोनथायखौ रैखाथि होनो हानाय बायदि गावखुंथाय दंखायो आरो आयेन बायदियै भारतनि 6 शिड्युल ओनसोला रैखाथि होजाखानाय बेखौ रावबो गुबुननो ट्रेन्सफार खालामनो हाया नाथाय आसाम सरकारा गुबै थागिबिफोरखौनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय होखारनो नागिरदों आरो आसाम सरकारनि बे थांखिनि हेंथा गासैबो ट्राइबेल आफादफोरानो गसंनो नांगोन होननानै बुंथियो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय जम्मु एन्ड काश्मीर आरो हारियानायाव दिनै बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावगोन जम्मु एन्ड काश्मीराव मोन 90 बियाबनि थाखाय मोनथाम खोलोबाव बिसायख'थिनि भट होनाय जादोंमोन सेप्तेम्बर दाननि 18 25 आरो 1 अक्ट'बर गासै मोनथाम खोलोबाव भट होनाय जादोंमोन आरो हारियानायावबो मोन 90 बियाबनि थाखाय भट होनाय जादोंमोन जेराव 5 अक्ट'बर मोनसे खोलोबाव भटखौ होनाय जादोंमोन गोबां एग्जिट पलनि बायदिब्ला मोननैबो रायजोआव कंग्रेस दोलोआनो देरहासार जानो हागोन ओजोंहाय बिजेपि दोलोआ एग्जिट पलनि बायदि जाया होननानै बुंथिदों आरो बिजेपि दोलोआनो बे मोननैबो रायजोआव देरहासारनो हागोन होननानै दाबि खालामदों मोनफ्रोमबो दुर्गा फुजानि कमिटिफोरनो आसाम सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावनाय बायदियै मैयानि सानाव मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा काजलगावआव दुर्गा फुजानि कमिटिफोरनो राङारि अनसुंथाइ होदों मोन 42 दुर्गा फुजानि कमिटिफोरनो राङारि अनसुंथाइखौ गथायदों उरखावग्रा ब्रह्म बिथाङा जेराव दुर्गा फुजानि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे बिटिसि सरकारनिफ्राय एमपि रोनगोरा नार्जारि इएम रन्जित बसुमतारी आरो चिरां जिल्लानि डिसि बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लादों बेनि अनगायैबो दुर्गा फुजानि रंजाफुबाय थानायनि गेजेराव जाहाथे जेबो गाज्रि थासारि जानो मोना बेनि थाखाय चिरां जिल्लानि डिसिआ माखासे सिबिथायनि कन्टेक्ट नाम्बार फोसावदों नाम्बारा जाहैबाय डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन बा DEOC नि कन्टेक्ट नाम्बार फोसावदों नाम्बारा जाहैबाय 9435105936 काजलगांव फायार सार्भिस स्टेशननि फन नाम्बार फोसावदों नाम्बारा जाहैबाय 036642285 आरो बिजनी फायार सार्भिस स्टेशननि कन्टेक्ट नाम्बार फोसावदों नाम्बारा जाहैबाय 03682884795 आरो बासुगाव फायार सार्भिस स्टेशननि कन्टेक्ट नाम्बार फोसावदों कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 6026902926 UPPL सरकारा आइजोफोरनो खुन्दुं राननानै होदों 14 नं चिरां दुवारनि मोनबा VCDCआव UPPL सरकारा आइजोफोरनो खुन्दुं राननानै होदों मोनबा VCDCफोरा जाहैबाय फारियै बेंटल सेरफां VCDC दादगारि हाथिसार VCDC टुक्राझार VCDC सान्तिपुर VCDC आरो देवस्रि VCDCनि आइजोफोरनो खुन्दुं राननानै होदों बे हाबाफारियाव बाहागो लादों 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया MP बिसायख'थिनि उनाव कंग्रेस दोलोनि फारसे रायजो राजाफोरनि गोसो बोगथाबनाया बांहांनो हमदों गोहोगोरा बिजेपि दोलो थासेयावबो कंग्रेस दोलोआव जयनिं हाबाफारि धेमाजिनि गगामुगाव कंग्रेस दोलोआ जयनिं हाबाफारि खुंदों जेराव बिजेपि आरो एजिपि राजखान्थि दोलोनि 300नि गोबां सोद्रोमाफोरा कंग्रेस दोलोआव आखाइ हमफैनायखौ फोरमायथिदों कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरा बिथाङा फोरमायथिदों दि दा राजखान्थिनि बोथोरनि दिगा सोलायबाय MP बिसायख'थिनि उनाव रायजो राजाफ्रा कंग्रेस फारसे गोसो बोगथाबदों आरो बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मायाबो मिथिगौ जायनि थाखाय पन्चायत बिसायख'थिखौ बिथाङा फासयलांगासिनो दं बा उन खालामगासिनो दं होननानै बुंथियो भुपेन बरा बिथाङा बेनि अनगायैबो जायनाखि आसाम सरकारा आसामाव रांखान्थि बिथिङा मोजाङैनो सोलिगासिनो दं होननानै बुंथिदों नाथाय जुदि मोजाङै सोलिगासिनो दंबा 22 सानाव माबोरै 2250 कौटि रां लन जाखो आरो बे बिजेपि सरकाराव माबोरै 1 लाख कौटिनि गोबां दाहार जाखो होननानैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ सोंथि खालामो भुपेन बराया फुजानि अफारनि थाखाय जाय बिथांमोनहा नेनानै दंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां मणिपुरनि मानास अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय फुजानि अफार लानानै फैदों फुजानि थाखाय फोसावनाय अफारफोरा जाहैबाय साफ्रोमबो मटरसाइकेल बा स्कुटि बायग्राफोरा बेसेन नाङालासे 5,999 रांनि स्मार्ट वाच अदेबानि आखाइनि घड़ी मोननो हागोन
लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन। बेनि अनगायैबो गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि लानो हानायनिबो खाबु दङ बे श'रुमाव आरो गोरलैयैनो फाइनान्सआव मटरसाइकेल बा स्कुटिखौबो मोननो हागोन नोंथाङा। 6,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो जायखिजाया मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा गावनि न'आव लांनो हागोन। मोजाङै मिथिबावनो थाखाय नोंथाङा 7002601255 नङाबा 8638250343 बे नाम्बारावबो कन्टेक्ट खालामनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।